सांग्रां जा बिरखं दिङाजों दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगासिम दावबायनो सानदोंब्ला 100 बार सान नङाब्ला नोंथाङाबो खैफोदाव गोग्लैनो हागौ। सब लेडीज भाग रहे हैं, आदमी मत। आथिखालाव जेसेनो गोनोखो मुगायाव जौगादों एसेबांनो साननोबो गोनां जानानै फैदों। गोबां समाव गोबां खैफोदनि मोगा-मोगि जानो गोनां जायो। बिब्दिनो स्पाइसजेट बिरखं जाहाज सिङाव सुबुंफोरनि दावराव-दावसि जानायखौ नुनो मोन्दों। नैबे भिडिअनि दावराव-दावसिया मानि थाखाय जादों? बिरखं जाहाज सिङाव गाखोखांनानै मानो ओंखारफिननो नागिरदों? थारैनो अरबादि बिदुंनि दुंखावनायनि जाहोनाव पेसेन्जारफोरा रागा जोंनानै बिरखं जाहाजावनो सोमावसारदोंमोन। दिल्लीनिफ्राय पुनेसिम थांग्रा स्पाइसजेट बिरग्रानि सिङाव दिल्लीनि इन्दिरा गान्धी इन्टारनेशनेल एयारपर्टनिफ्राय मानसिफ्रा गाखोनाय लोगो-लोगोनो स्पाइसजेट बिरग्रा सिङाव बिदुङा गोख्रैनो बांलांदोंमोन दि सुबुंफ्रा गोबां गरम मोनदोंमोन आरो खायसेया हां लानायाव जेंना मोनदोंमोन। भिडिअनि गेजेरजों खायसे सुबुंफ्रा बिरखं दिङा जाहाज सिङाव थानाय मेगाजिनफोरजों बार सिबबाय थानायखौ नुनो मोन्दों। पेसेन्जारफोरा एयारलाइनखौ गाज्रि सिबिथायनि थाखाय सोंखारिदों आरो बुंदों दि पेसेन्जारनि रैखाथिखौ खैफोदाव खोख्लैनाय जादों होनना। सासे पेसेन्जारा सिभिल एभिएशन मिनिस्ट्रिखौ जाथायखौ गोख्रोङै राहा लानो खावलायदों। लोगोसे टुइटारनि गेजेरजों बुंदों दि गाखोनाय सुबुंफ्रा बिरखं दिङा जाहाज सिंनि अबस्थाखौ लानानै हेंथा दिहुनदोंमोन। बेनि थाखाय बिरखं जाहाज सालायग्राफोरजों नांलाय-खमलाय जादोंमोन मानोना बिरग्रानि गाहाय आरो क्रुफ्रा उल्था बाथ्रा बुंदोंमोन। दुखु मोननानै पेसेन्जारफोरा एयारपर्टआव जिरायनानै हेंथा होनानै बुंदोंमोन, "स्पाइसजेट बन्द खालाम, जोंनि जिउजों गेलेनाय बन्द खालाम" होनना बुंदों। जोबनायाव टेकनिकेल टीम फैनानै आनजाद खालामदोंमोन आरो मोनसे गोरोन्थि दं, एर'प्लेनआव बिरनो हाया होनना रोखा खालामदोंमोन। उनाव फुङाव गुबुन मोनसे बिरग्रानि राहा खालामनानै हरफिनदोंमोन होनना फोरमायदों। कितना गर्मी है। सब लेडीज भाग रहे हैं, आदमी